Hi friend, welcome back to my channel. दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय नोंथाङा माबोरैहाय लकार माने नोंथाङा अनलाइनै माबोरै नोंथांनि मोनसे लकार खालामनो हायो। फार्स्ट अफ अल नोंथांमोना गुगल प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एपखौ डाउनलड खालामनांगोन। बेनि मुङानो जाबाय मेगा। ओके नोंथांमोना बे मेगाखौ ओपन खालाम। बेनि उनाव नोंथांमोना क्रिएट एकाउन्ट खालामनांगोन, मोनसे गोदान एकाउन्ट खालामनांगोन। बेनिखायनो क्रिएट एकाउन्टआव थुनांगोन। ओके बेवहाय नोंथाङा नोंथांनि पुरा डिटेलखौ होनांगोन। जेरैबायदि आं लगइन खालामनांगोन थानि माय नेम इज अजित, फार्स्ट नेम ओमफ्राय सेकेन्ड लास्ट नेम BARO, बेनि उनाव कनफार्म पासवर्ड। ओके कनफार्म पासवर्ड थुनायनि उनाव नोंथाङा एग्री खालामनांगोन। एग्री खालाम एन्ड आन्डारस्टेन्ड सेकेन्डआवबो खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा क्रिएट एकाउन्ट खालामनांगोन। ओके एकाउन्टआ क्रिएट जागासिनो दङ। क्रिएट एकाउन्ट नेट इज स्ल' नोंथांमोना नेनांगोन। ओके प्लिज चेक योर इमेल एन्ड क्लिक लिंक बिल' एकाउन्ट। बेवहाय इमेलाव फानदो। बिदिब्ला आं इमेलाव थांनानै चेक खालामनोसै आंनि इमेलाव माबा मोनसे लिंक फैदों। ओके हियर इज एनिथिं yes इमेलाव क्लिक खालाम। बेनि उनाव कनफार्म इमेल। ओके मेगा just one processing checking validation link। ओके दाना पासवर्डखौ नों मा पासवर्ड होदोंमोन बेखौ थुबानो जाबाय। आं पासवर्डखौ होबाय। बिनि उनाव लगिनआव थुनानै होबानो जाबाय। Calculating encryption keys connecting to the server updating file list। ओके बेवहाय नोंथांमोना बेवहाय 50 GB स्टोरेज फ्री मोनगोन। बेवहाय बाकिफोरा पेमेन्ट बेसिसाव। नोंथाङा जुदि आरोबाव नांबावगौबा अब्ला नोंथांमोना पेमेन्ट खालामनानै लानो हायो। अब्ला जों बे फ्री स्टोरेजआव क्लिक खालामना होनोसै। enable two factor authentication थ' बेखौ जों स्किप खालामनोसै। सेटआप मेगा बेखौबो नट आउट खालामनोसै। नाय दानिया जोंनि सिगाङाव बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय। थिग बेवहाय नोंथाङा प्लास सिनाव थुनानै नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सखौ बेवहाय आपल'ड खालामनो हागोन। बेखौ एलाउ खालामनानै होदो। फ्रम दा डिभाइस माने नोंनि मबाइलनि डिभाइसनिफ्राय पिकआप फाइल हम सिस्टेमनिफ्राय टेक पिक्सारबो लानो हागौ। खिन्थु क्रिएट फल्डारबो खालामनो हागोन। अब्ला जों मोनसे क्रिएट फल्डार खालामनो हानोसै। फल्डारनि नामखौ होजागोन जायखिजाया मा डकुमेन्ट्स गायखो डकुमेन्ट्स। ओके जोंनाव क्रिएट थुनानै होबाय। नाय जोंनिया डकुमेन्ट्स एम्प्टी फोल्डार। नोंथाङा जुदि माबा मोनसे डकुमेन्ट्सखौ बेवहाय दोननो गोसो जायोब्ला दोननो हागोन आरो। जेरैबायदि आं मोनसे फ्रम डिभाइस थुनानै बेनि उनाव जायखिजाया मोनसे पिक्सार लानानै फैथ'नि आं ओरैनो जास्ट नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय। अके बे पिक्सारखौ लानानै फैबाय आङो। आपल'ड हेज स्टार्टेड नोंथांमोना नुनो हागौ आपल'डिंआ जागासिनो दङ। दाबो नायनो हागौ नोंथांमोना एसे टाइम लायो। नोंथांमोना सानि खनायाव थानाय 3 डटआव थुनानै हो। बिनि उनाव आपल'ड दङ टेक पिक्सार क्रिएट निउ फोल्डार अपेन लिंक सिलेक्ट अल सर्ट बाय आपग्रेड रबिस बिन माने रिसाइकेल बिन। बेवहाय नोंथाङा जायखिजाया डकुमेन्ट्सखौ डिलिट खालामखांनायनि उनाव वापस लाफिननोबो हायो आरो। आदसा नै आंना फट'आ फैबाय। आं आपल'ड खालामदोंमोन बेवहाय फैबाय। नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै डिलिटबो खालामनो हायो। अके बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।